खुलुमबाय लोगोफोर, आंनि जेबि ब्लग गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आं नोंसिनि अननायावनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअआनो जादों नै आं थारुन थिलियाव फैदों आरो नै थारुन लांनो फैदों आङो। फार्स्ट टाइम जाजेननो नागिरदों आरो जोंहा दिनैहाय रुइना रुइयाखै नायनायसै माबायदि जायो। दा नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आं लोगोफोर। दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं, लोगोफोर नायलांबाय थादो। अब्ला दायो थाबायगासिनो आङो लायनो। औ, फार्स्ट गायजेननायनिफ्राय बेना रुइगोरसिगोनदां, ओमफ्राय बेखौ लायग्रोसै आरो ओरै खर'निफ्राय लांफैग्रोबाय। नायनायसै दिनैहाय हनै गावहा मोनहैबाय आरो सिगां थांग्रोबाय, आंहा लेट जाबाय आरो एसे। देराखै सोर जाजानाय नङादां, होमबालाय देराखैनो नो। जाजायो। मैदेरसो फैजानो गिबायलै आङो, मैदेर ओरै होगासिनो आरो लोगोफोर। मैदेर जायगायानो गिलु फालुथार, खालि मैदेर, दैलिग मैदेर फैयो, सानसेबो बार गैया आरोखि, कन्टिनिउ एनि टाइम फैखायो। जाजामारो दे नायनायसै माबायदि जादों बेदरा। न' बेदरा बेनो जाबाय। देराखैबा। सोर नै बेदरानो गैया। दे दे फुलाय, बे बिफां गिदिर गिदिरखौ नायना फु दे। थास' बेदरानो देरथ'वाखै लोगोफोर, फुजानाय टाइम जाथ'वाखैना। सिगां गायजेननाया फुजाबाय, दा एसे माबा गदाय गायनाय जादों आरो। दे फुनाय नाय जिखुनु फुगासिनो बेरो बेसे गिदिर देरखो बेहा, बांद्राय देरथ'वाखै नै फेंखा। गैया। फेंखाखौ बेबायदि बख'नानै दोननांगौ आरो लोगोफोर, बे बेखौ गायसिनगोन उनावहाय, फेंखायाबो बे देरथ'वाखै। फेंखायानो गायफिनगोन, बे फेंखाखौनो गायफिनगोन आरो। जेबो जायाखै, थारुन बिमायाबो देराखै। ओरै फबना दोनफिननांगौ आरो बेखौ, ओमफ्राय बे फेंखायानो देरफिननानै बेनो बारायबावगोन आरोखि। आरो बेसे गिदिर। नै। रोदाया जामबाय। बिफाङा आरो बेसेबांबा गिदिर गोजौ, नै बेदरानो गैया। मा देरथ'वाखैब्रा, दानो देरो नामा गदायाव? बिफाङानो जा गिदिर गिदिर गोलाव गोलावखानो, ओमफ्राय थारुनासो देरथ'वाखै आरोना, देरनो नांबावगौ मेरला टाइम। बरिया नुखायो नै लकेसना, खौथ' साफा नुयो नै गोजोंनो फोसाबबाथाय। बे मोखाङा नै बिया नै बिया फिसा जाखायोना थास' देरबाथाय। थारुन देरबा बे फिसा जायो। बे फिसा जागोन आरोना बे थारुन देरबा बे नैबे फिसा जाजोबो देरबाथाय। बिदिल' जायोना बे समान। औ। हाग्राबारि जखानाय जंगलबारि। बोथोरा मोजांथारलै लोगोफोरनि, अखा नागारबाय। दानस'ना लांसै आरो न'आव, थारुनानो देरथ'वाखै आरो दाबो देरनाय टाइम जाथ'वाखै, फाननायबो टाइम जाथ'खायाखै दाबो। टाइम नांबावगौ आरो देरनो, बिदिनो मास मोनसेसो दोनबावनांगोन दाना। मास मोनसेसो नांद्रायला, जै देरबाथाय देरबाय, गोम देरोना। फोसाबनांलायालै। साफा न'आव खालामनांगौ। साफा खालामहैदो। दायो आङो लानानै थांफिनसै आरो लोगोफोर, नै लाखाबाय, सिखा लाबोखादों आंहा, सिखा खंखाइबो। थांफिनसै आङो दायो, लाबाय मोनाबायबो नालाय, संहैसै जानोसै, अमा बेदरजों संनोसै आरो लोगोफोर। मोनाबायबो, संनायखौ देखायथ'ला आङो लोगोफोर, हानायखौ मोनाबाय नालाय टाइम गैथ'ला आरो लोगोफोर। दायो थांसै आङो, गोजान जाथारो नालाय हारसिङैसो, हारसिं फैबाय आङो, गाहायाव थाबोबाय आरो। आं हारसिं फैबाय। खोमसि जाहांबाय। बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो दोननोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोनलाय। बाय बाय लोगोफोर।